बयखौबो खुलुमग्रोबाय बिटिसिनि गासैबो रायजो राजा आरो आसामनि रायजो राजाफोरनिसिम गोजोन फुंबिलि समायना फुंबिलि दिनै जुबिन गार्गनि जोनोम साना सफल जाथों बिथाङा जोंनि गेजेराव गैयाबाबो बेखौनो आङो गिबियावनो हास्थायग्रोबाय। दिनै मोनसे जोंनि थाखाय सारा आसाम आरो बिश्वनि थाखाय सासे देंखोगिरि सुजुगिरि बिथाङा गुबुन गुबुन रावै देंखो बोनाया माने खुब खम। बर' गान बर'नियावबो बिथाङा बधय 40तानिबो बांसिन मेथाइ खनदों जों मिथियाखैमोन नाथाय खनदों। दिनैनि बे साना जोबोद गोथार हाग्रामा महिलारि बिथाङा बिथाङा इलेक्शन केम्पेइन टाइमावनो बिटिसिनि इलेक्शन 2025 मायथाइनि जे इलेक्शन जाफुदोंमोन बेहायनो बिथाङा 19 सेप्तेम्बराव रुंसारि जादों एक्सिडेन्टलि। दा बे दिनावनो हाग्रामा महिलारि बिथाङा जोबोद दुखु मोनदों। बिथाङा जुबिन गार्गजों जे एफा आंगो लोगो जोंबो मिथियाखैमोन नाथाय बिथाङा गावनि केम्पेइनखौ दोनथ'नानैब्लाबो बिथांनि फारसे मानखौ बे समाव बावदों आरो बे खालिनो मिडियानि सिगाङाव बिथाङा बुंदों जे आं जुबिन गार्गनि नामै जोंनि बिटिसि ओनसोलाव माबा मोनसे खामानि मावगोन बिथांनि नामै आं मोनसे गोसोखांथाव माने खामानि मावगोन बिथाङा बुंदोंमोन। दा फैनानै दिनै बिथांनि जोनोम दिन बे जोनोम दिनखौनो असिला लानानै दिनै बिथाङा नैबे जोंनि सान्दामारिनि बे पार्कआव बिथाङा मोनसे बिथांनि नामै गोसोखांनाय पार्क बा माने उद्यान खालामनो लादों। दा बिथाङा बेखौ खालामनो गोसो गोनांखाय बेनि रायजो राजाफ्रा बाहाय मोनसे रबार्ट बागान दंमोन नाथाय बेखौ रायजोफ्रानो गावसोरनो बे हाखौ हगारनानै बिफांखौ गावसोरनो बुखुनानै होबाय। बिनि थाखायबो जोबोद बाख्नायथाव हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ बिथांनि गोसोखौ बिटिसिनि रायजोफ्राबो जोबोद मानियो बेबो मोनसे प्रमान। लोगोसेयैनो दिनै जोंहा हाबाफारियाव दङ उद्याननि थाखाय मोनसे आधारशिला जागोन फाउन्डेसन स्टोन ले जागोन बेनिफ्राय ब्लाड डनेसन जागोन आरो बिथांनि प्रति मोनसे हमेज जागोन बेनिफ्राय कालचारेल प्रग्राम जागोन आरो बेजों लोगोसेयैनो बिथांनि जोनोम दिनखौ बेलासि 3 बाजियाव उदजापन खालामनाय जागोन। दिनै बेहाय जोंथ' ओरैनो आन्दाजाव आंबो रिसेपसन कमिटियाव दङखाय आन्दाज मोनदों बेहाय जोङो 25,000 नि बाथ्रा बुंदों खिन्थु दा नुदों बांसिन जागोन। आङो रावबो सरकारजों चेलेन्जखौ बुंनाय नङा चेलेन्जनि खोथाखौ बुंनाय नङा जाय जेरै हागौ खालामदों खिन्थु हाग्रामा महिलारि बिथाङा जे सासे बयनिबो थाखाय मावनो गोसो दङ बेखौ बुंजायो आरो मेन जिनिसा बिनि आंगो लोगो सासे आंगो लोगोआ आंगो लोगोनि प्रति जे दायबद्धता बिबान दङ बेखौ दिनै सारा मानसि समाजाव दिनै मोनसे आदर्श हिसाबै दिन्थिनाय जादों जे जोङो लोगो होननानैल' लोगो जानानै गावजों गाव एना एनि जायोबा लाब गैया। आंगो लोगोनि प्रति जे मानसिया मोनसे दायित्व दङ बेखौ दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा माने खोन्थानानै होबाय आरो बियो मानसिनि समाजाव आदर्श जानानै थाथों आरो बे पार्कआ जोबोद गोसोखांथावना समायना जागोन। जुबिन गार्गआ बिफां लाइफांखौ मोजां मोनो जों दिनै बिथां मोजां मोननाय नागेश्वर नाहर होनो बे बिफांखौ बिथाङा माने 53 बोसोर जाबाय बिथांनि बैसोआ दा दिनै जों 53 नाहर बिफांखौबो गायनाय जागोन आरो दिनै बिथांनि जन्म सानखौ लाफानानै आरो बियो दिनै सारा बिटिसि आसाम आरो मुलुगनि मोनसे लोगोनि प्रति थानाय जे दायबद्धता बेखौ मावफुंनाय जाबाय होननानै आं फोथायो आरो।